हेल' गाइस, बोथोरा बिराद गरम आरोना। थेवबाबो नोंथांमोन बयखौबो बरायबाय गोदान भिडिअआव। स' नुखाबाय थानाय गोजाम जायगाबाबो आं नोंथांमोननो दिनै दिन्थिनोसै आरोना। गोजाम जायगाबाबो भिउआ बेलेग जाना थादों आरोना। दायो नुथाया नोंथांमोना नायलांदों खिथिनो। बेयावहा माइ गायबाय आरोना, माइ गायबाय। दा जेब्ला माइआ गोथां जागोन, होमबाना नायदो बिनि भिउखौ नोंथांमोना। ओरै माइ गायलांजोब्बाय लामाथिंनि। माबायदि नुदों नोंथांमोना दायो भिउखौ नायदो ना, कमेन्ट खालामना खोन्थागोन दे गाइसमोन, माबायदि नुदों भिउखौ। नै हाजोफ्रा आरो साननि नै पावारा, साना बेबायदि जाबाय आरोना दायो नै। स' भिउआ बेबायदि दे नुथाया। नायदोंदां नोंथांमोना दुब्लिबारि। दा बिथिं राइट खामसे नायलांबाय थादो, माबायदि नुदों। थांबाय थानोसै दायो, नायलांबाय थादो। दुब्लिफोरा नै माबायदि नुदों, हाजोफ्रा। Let's ग, नायलांबाय था। डेन्जार बादाव गारिया। ओरैबायदि बरिया जादों जायगाफ्रा दायो, माइ दुब्लि नै सोमखोर समायना दुब्लिबारि, हाजो, बेसे समायना नायजादों आरोना। भिउआ दायो बेलेग रोखोमनि जाथारदों भिउआनो, नोंथांमोना नुखादों जानांगौ। नै बिथिंजाय नाहर, भिउआ माबायदि जादों नुदों दा? हा, माबायदि मोनदों नोंथांमोना जायगाफोरखौ? नै नुखाबाय थानाय जायगाबाबो बेसे बेलेग जायो आरोना। गाइसमोन, जायगाखौ नोंथांमोना नुखाबाय थायोब्लाबो बेलेग जायोना, बोथोर लाना बोथोर समायनायफ्रा। स' गोजां बोथोरनि मेसेंनि समायनाया बेलेग, स' दा दैज्लां बोथोरनि समायनायफ्रा बेलेग, माने गुबुन गुबुन आरोना। दा नोंथांमोना माबायदि नुदों बेफोर जायगाफोरखौ नुनानै कमेन्ट खालामना खोन्थालायनो हागोन। दा एसेब्लाबो आं नोंथांमोननो दिन्थिनो थाखाय आखायाव लाबाय आरोना बे भिडिअनि गेजेरजों। स' नोंथांमोना मा बुंनो सानो, मिलायदो मोजां गाज्रि ना। थ' बेरायनोबा फैनो हागोन सोरबाफोर गोदान मानसि बेरायफैयोब्ला। बेफोर जाबाय नेचारेल बिउटि आरोना। नै ज' मोनफैबाय, गामियावनो हाबफैबाय होनदों आरोना, बरियानो। बोथोराबो जिबादि गरम, देन्जार अबस्था गैखाला गोलोमनानै, नै गोलोमजोबखानाय। ओइ थान्दा थान्दा। नै न'आव फैनानै फेन लाफैबाय आरोना, बार नांफैबाय थान्दा। बाहेरावथ' बाब गरमा दाबोखा, नोगोद देन्जार। फेन लागासिनो दङ दायो, फेन दाम खमनि फेन, दामि बायनो हायाना, बेफोरखौनो बाहायनो गोनां जायोना। थ' नोंथांमोना माबायदि नुखो जायगाखौ ना? थांलाय फैलाय नुखानाय मानसिब्लाबो ना, दैज्लां बोथोरनि नुथाया बेलेग जायो, मेसें बोथोरनि नुथाया बेलेग जायो ना। दायो माइ गायहांनायनि बोथोर, माइ सोमखांनायाव एसे बेलेग नुगोन। माइ फिथाइयाव बेलेग नुगोन, माइ मोननायाव बेलेग नुगोन आरो माइ हाखांनानै एसे बेलेग नुगोन आरोना। बेबायदि जायो बोथोरनि सोलाय सोल'नि गेजेरजों। जायगाया दाबसेयावनोबाबो नुथाया गुबुन गुबुन, महरा सोलायबाय थायो आरोना जायगाफ्रा। नोंथांमोना माबायदि मोनखो भिडिअखौ कमेन्ट खालामनानै खोन्थाहरगोन। लोगोसे चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामनो हागोन आरोना अन्नानै नोंथांमोना। थ' जों दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै आरोना गाइसमोन। दा आं दसे बार लानोसै, आराम खालामनोसै आरोना। बेनि उनावसो दाथ' थाब दुगैनो हाखाया, उनाव दुगैसिगोन आरोना। थ' साबस्क्राइब, लाइक, शेयार खालामनो दाबाव आरोना नोंथांमोना। लोगोसे कमेन्ट खालामनोबो दाबाव माबायदि नुदों जायगाफोरखौ। थ' दोनथ'नोसै आरोना, बाय। नै बेनो जाबाय जोंनि मेन गामिया आरोना। बेनो जोंनि आसोल गामिया, हाजो खाथिनि मोनसे गामि। नै हाजोआ खाथिथार, न' बांफ्रा दासो लुगासिनो मानसिफ्रा। नै साया बरिया मोनफैबाय बेयाव। गरमाथ' नोगोदखा, मा बुंबावनो आरोना गाइसमेन। गरम खोथा गरम, नायबावनायसो। स' गाइसमोन, दा न' मोनफैनायनि लामा लाबाय आंबो। नोंथांमोना माबोरै मोनखो दिनैनि ब्लगखौ, भिडिअखौ कमेन्ट खालामना खोन्थादो आरोना।